जोङो माबायाव फैदो रानिपुर बुथिनालि आरो बुथिनालिनि सानजाहा एसे दावखोबोनांगौ बेयाव फैदों आरो जोङो नै मादैमोननाव फैदोंमोन रावबो गैया थांफिननोसैसो जोङो फुला जि साइस साइस बारनानै दं नै मालाय जा मोजां गायदों फुलखौबो जि मोजां मोजां गायनानै दोनखायोहाय मेंखो ना माखो औ मेंबाय गारि गाखोनानै मेंबायनो सासे नै फुजिदों बाथौ रिजर्ट नालाय खुलुमलायनाय गिसिब बानाय जायोदां बिजों दानदो मोजांथार गाखोनो बरिया लोगोफोर फैदो नोंसोरबो लोगोफोर बेरायनो मालाबा गाखोबाय थानोसै बेलासिलायनाय थालांसै नामा बे गथ'आ गिनां गाबबाय दां जोगोनारसो मिनियोदां सानैल' लोगोफोरनि जों बेरायनो फैदों आरोना रावबो लोगोफोर गैया सानैल'खा दुद्रुलायनों बैयाव हा बैयाव दुगैग्रा दं बैयाव थांसैलाय ओमफ्राय दुगैग्रायाव ओहो बेयाव नों दुद्रुलायनांगौ खेबनो लंपेन्टआ जिनानै थांदों लंपेन्टआ माबाया बैयावलाय माबायदि बै टायार जानो ओंखारनो बागोलायबाय नामा
भिडिअ खालामदोंमोन सान्दुं गोसाथार जों गाखोदों नै बिनिफ्राय मोजां नुथारो नायजा थांसै न'आव थारा मोजां जि मोजां बारखादों जि मोजां मोजां गान दामगासिनो मोसानोसो लुगैलायबाय